everyone ko angni gubun moनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो खालि बे मोनसे भिडिअनि थाखाय माने आंखौ रिक्वेस्ट खालामबाय थादोंमोन सो बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलो सो नोंथांमोना आंखौ जा मालदिव्सनि बाजेट बेखौ बुंनो थाखाय जिहेतु रिक्वेस्ट खालामदोंमोन आं बेखौ जा हायो आंनि जिमानखिनि एक्सपिरियेन्स आंहाथ' एसेबां इन्टारनेसनेलि बिदि माबा मा होनो इन्टारनेसनेलि बिदि थांनायनि आंहा एसेबां एक्सपिरियेन्स गैया अब्लाबो बेनो आंनि फार्स्ट ट्रिपमोन इन्टारनेसनेल ओमफ्राय बेखिनियावनो जा एक्सपिरियेन्स खालामनानै मोनबाय आं बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन ओमफ्राय जों गासै साब्रै थांदोंमोन ओमफ्राय जोङो बेरायथ'नो शुटिंबो लानानै फैखाबाय बेखायनो आं सानबाय मा जेनेबा इमान मोजां जायगायाव थांगोन मोनसे मेम'रिथ' थानांगोन ना ओरैबायदि जायगायाव थांनानै शुटिं खालामनाय मानाय होननानै बेखायनो आं शुटिंखौबो खालामखाबोदों नङाबाथ' ओरैनो बिदि जोंहा जेबो प्लानिं गैयामोन इभेन मेथाइयानो रेडि नंबावा दासिमबो रेडि जायाखै मेथाइयानो माने फाइनेला आरो फाइनेल ट्रेकआ ओरैनोथ' रेडि जाबाय मेथाइया ओमफ्राय दा फाइनेल ट्रेकआ रेडि जाबानो अलमस्ट जोंना एडिटिंआबो जोबखाबाय ओमफ्राय होमबानो आं रिलिजखौ होगोन नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बिराद खस्थ'यैबाबो शुटखौ खालामनानै फैबाय आरो जि सान्दुं गोसा मालदिभ्सआवहाय आयु बुंनो नाङा हाजारखि सानस्क्रिन लागाय जेबो माने खामानियाव फैखानाय नङा आरो सानस्क्रिमा गोसोम जाखागोन आंथ' ओरैनो गोसोमखा आंनि प्रिभियास भिडिअ आं बुंदोंमोन आं बिराद सान्दुं माने सानटेन जाबाय बिराद गोसोम जाबाय आङो होननानै बुंनायाव आंखौ सानै साथामसोआ बुंहरदो आरो नोंलाय माथो गोसोमखा आरो मा गोसोम जानो होननानै अके बाबा अके बाबा अके मानिल'सो मय गोसोम अके आं गोसोम अब्लाबो आरो सानटेन जानानै आरो बेनिख्रुइ आलकेट्रा बायदि जाबाय आरो बेखौसो होनदों आङो आं बेखौ बुंना लायाखै जे आं गुफुरमोन दा सान्दुं खामनासो गोसोम जाबाय बेखौ होनाखै आं गोसोमखा आरो सान्दुं खामनानै आङो बांसिन आलकेट्रा बायदि जाबाय Okay? Is that okay? Got it? Just forget about it. Pray. आङो मेन टपिकआव फैनोसै ओरैनो आं पइन्ट्सफोरखौ लिरना लादों आरो ओरैनो बहुत इउटुबार्सफोरा आं मालदिभ्सआव थांनायनि सिगां आङो बहुत मानसिनि जेनेबा मालदिभ्सनि ट्रिप थांनायफोरखौ नायदों आरो बहा मा बेरायनांगौ मा मानांगौ आं बेफोरखौबो नायखादों आरो स' देट आंहा हेल्प जायो मानो होनबा आंथ' सिनाया आंथ' मिथिया बहा थांनांगौ बहा बेरायनांगौ बिदि आरो ओमफ्राय मालदिभ्सआवथ' नोङो गारि सारिजों बिदि गिदिंनो हाया नों खालि फेरिजों थांनांगोन नङाबा नोङो स्पिड बोटजों थांनांगोन बिदि आरो ओमफ्राय स्पिड बोटआ एसे कस्टलि स्पिड बोटआ पार पार्सन माने माबासो लागोन आरो ना 100 per person बेसे लायोमोनथाय Ya había subido la marea. Okay. स्पिड बोर्डआ माने कस्टलि आरो एसे ओमफ्राय ओरैनोथ' फेरिफोरा $2 इफोरबायदिल' लायो आरो खम खिन्थु आं मोनसे खोथा बुंनो नोङो इमान गोजानाव इमान मोजां जायगायाव बेरायनो थांगोन नोङो फैसाखौल' नायबाबो जाया नङा होमबा नों फैसाखौ नायनानै जुदि नोङो पाब्लिक फेरियाव गाखोयो होमबाना नोंहा टाइमा थांगोन 2 आवार्ससो ओरैनो थांखागोन होमबा नोङो हल डे नोङो जेनेबा जेसे हायो गिदिंनांगौ बेरायनांगौ मोजां बारहावाखौ लानांगौ होमबा नों बेयावहा 2 आवार्सखौ नों जुदि बे थांनायल'आवनो जुदि खेदायो खिन्थु बे 2 आवार्सआ स्पिड बोर्डआवहाय एसे फैसा बारा होनानै नोङो आधा घन्टायावनो सहैगोन अब्ला नों बेरायनो थांनाय टाइमखौथ' नों ओरैनो वेस्ट खालामनो हाया नंगौना नङा बिदि आरो खोथाया बेखायनो स्पिड बोटखौ लाबा बेटारसिन आं सानो आरो जिहेतु नों गोजानाव बेरायहैदों एसे फैसा थाखाथ' लानानै थांखानांखागोन होमबा नोङो बिदि फेरियाव गाखोआलासिनो स्पिड बोटआव गाखोनायखौ आङो माने मोजांसिन होननानै आंनिफ्राय सानो आरो मानो होनोबा एसे थाबबो सहैयो आरो थाब सहैनाय नोङो इन्जयखौबो बांसिन खालामनो हागोन नङा होमबा बिदि आरो ओमफ्राय जोंनिखौ आं खिथाग्रोनोसै जोंना जाहैबाय जोङो सानथामखौ थादोंमोन माफुसियाव
दै ओमफ्राय माफुसियाव थानायावहाय बिथांमोनानो जोंखौ लांफैदों 3 days माफुसि ओमफ्राय 2 daysआ जाबाय माने 2 nights 3 nights कानि माफुसियाव थादोंमोन जोङो कानि ग्रान्ड सी भिउ हटेलाव माने सी भिउ हटेलाव माने बेलकनिनिफ्राय नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नुदोंबा मिथिदों जानो हागौ माने बेलकनिनिफ्राय सी भिउ माने बे बीचफोरखौ नुहुरजोबो आरो मोनसे अपोजिट साइडआव दङ बेयो जास्ट माने माफुसिनि जायगाखौल' नुयो आरो सी भिउखौ नुवा बे सी भिउआ एसे दामसिन आरो एसे ओरैनो माने ओरैनो नुनाया बिदिया एसे खम आरो खिन्थु सी भिउआ एसे दामसिन ओमफ्राय कानि ग्रेन्ड सी भिउ हटेलाव जोङो 3 nights थादो ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो थांदो पेराडाइसआव पेराडाइस रिजर्ट्सआवहाय जोङो थादो 2 nights स' जोङो जेब्लानोखि माले एयारपर्टसिम सहैयो आरो माले एयारपर्टआव माबायदि सहैखो आं खिथानोसै जोङो गुवाहाटीयाव गाखोबाय गुवाहाटीयावहा जोङो सानसे बेसेबां लाखो 2.5 hours ना 3 hours लादोंमोन मुम्बाइसिम ओमफ्राय मुम्बाइआव हरसे थाबाय जोङो मुम्बाइआव हरसे थानानै नेक्स्ट डे आर्लि मर्निं जोंहा माबायाव मुम्बाइनिफ्राय मालेसिम मालदिभ्सआवहाय मोनथामसो एयारपर्ट दङ खिन्थु जोङो माले एयारपर्टआवहाय ओंखारदों आरो ओमफ्राय मालेनिफ्राय जोंखौ कानि ग्रेन्ड सी भिउ हटेलनिफ्राय बिदि साइन बर्ड लानानै जोंखौ नेफैदों नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नुदोंबा जानो हागौ आं दिन्थिना होगोन साइडआवहाय बेबायदि साइन बर्ड होनानै जोंखौ लांफैदों बिसोरो स्पिड बर्डजों लांफैदों ओमफ्राय लांनानै जों थाबाय 3 nights आरो 3 nights आफ्टर 3 days जोंखौ जिहेतु जोंहा पेराडाइसआव थांनांगौ गोनां दंमोन माबासिम दोनफैदों मालेसिम दै माने माफुसि फार्स्टआवहाय जोंखौ इसोर लांफैबाय कानि ग्रेन्ड सी भिउ हटेलनिफ्राय लांफैनानै जोंखौ आरो सानथामनि उनावहाय बे एयारपर्ट मालेयावनो दोनफैफिनबाय गावसिनि स्पिड बर्डजों दै आरो मा जाखो 3 daysनि उनावथ' माले एयारपर्टसिमथ' दोनफैबाय माफुसिनि जिथु हटेलनि मानसिया ओमफ्राय उनावहा 3 daysनि उनावहाय पेराडाइसनिया जोंखौ आरो माबानिफ्राय माले एयारपर्टनिफ्राय लांफैबाय गावसिनि स्पिड बर्डजों मानो होनना बुङोबा पेराडाइस आइलेन्डआ मालेनिफ्राय अनलि 10 minutesल' लायो मालेनिफ्राय आरो ओमफ्राय माफुसिया जाहैबाय बिदिनो 30-40 minutes बिदि आरो ओमफ्राय आं दहाय जे बुंदोंमोन फेरिखौ लानो ना स्पिड बर्डखौ लानो माने जोङो माले एयारपर्टआव सहैनानै जोङो फेरिनिबो टाइम थायो माने नों थांबानो जे फेरिखौ मोनगोन बेबायदि नङा आरोना नों नेटआवहाय गुगोलावहाय सार्च खालामना नायनो हागोन जे फेरिया मालेनिफ्राय माफुसिसिम खैथायाव मोनो आरो माफुसिनिफ्राय मालेसिम खैथायाव मोनो बेबायदि माने टाइमिंआ होनाय थाखायो आरो बे टाइमिंआ पार्मानेन्ट थाया माने सोलायबाय थायो बेखायनो माने आं दा एक्जेक्टलि होनो हानाय नङा जि होदों बियो जायाबो जानो हागौ मानो होनोबा सोलायबाय थायो जिहेतु ओमफ्राय मा होनो नोङो माले एयारपर्टनिफ्राय फेरिजों थांजायो खिन्थु आं दहायनो बुंखादों ना बहुत टाइम लायो होमबा नों बेखिनि टाइमखौ मानो वेस्ट खालामनो बेखायनो बेटार नोङो स्पिड बर्डजों थाङा आरोना एसे फैसा खरस खालामनानै ओमफ्राय उनावहा माफुसियाव जों थाहैबाय कानि ग्रेन्ड बीच हटेलावहाय बेयावहाय 3 nights थानायावहाय जोंना जानाय लोंनाय फ्रि जोबमोन ओमफ्राय जानाय लोंनाय फ्रि खिन्थु जों जिथु माबाफोर खालामदो एडभेन्सारफोर खालामदो बियो जाबाय जोङो फैसाखौ होनांगौ आरो जोङो पार पार्सन $70 गोलैदो पार पार्सन आरो माफुसि होननाय जुदि मालदिभ्सआव थांनानै जुदि माफुसियाव थाङाखैबा एकदम माने मोजां मोननाय नङा आरो माफुसिया बहुत मोजां आरो बहुत बुस्थुफोरा खमबो आरो बेयावहाय नों जेनेबा स्नर्कलिंआनो खालाम बा माइबायानो खालाम स्कुबा डाइभिंआनो खालाम मा खालामो बेफोरबायदि एडभेन्सार बहुत थायोना बिदि खालामनायाव सबसे खमानो जाबाय माफुसि आइलेन्डआव $70 खिन्थु नोङो जुदि बे जिमानखिनि नोङो एक्टिभिटिस खालामबाय बेखिनिखौ जुदि नोङो पेराडाइस आइलेन्डआव खालामनो गोसो बेयावहा आरो बेनिख्रुइ बांसिन कस्टलि आरो पेराडाइस आइलेन्डआव बेसे करि लादोंमोन आं नायनो र' नै
Paradise Island आवहाय $135 होनांगोन नोङो per person 135 खौ नोंथांमोना दायो जिमानखिनि डलारा जिमानखिनि जानानै दोङो 74 ना बेसांबा होमबा बेजों इनटु खालामोबा बेसांखिनि गोलैगोन नोंथांमोना मिथिखागोन आरो माफुसियावहा only 70 आरो मालाबाथ' 60 बो होयो बार्गेन खालामनांगौ दै जों साननाङा जे जोंनि इन्डियायावल' बार्गेन खालामजायो बेलेग हादराव खालामजाया बिदि नङा मालदिभ्सआवबो खालामजायो आरो आं जिहेतु नुबाय आं बिराद खमाय बुस्थुफोरखौ खमायदो आरो फार्स्टआव $100 होनोमोन बिथांमोना ओमफ्राय उनावहा मानिबाय $70 ओमफ्राय नों बे स्नर्कलिं माबा माबि बिदिनो पेकेज वाइज थायो आरो बिथांमोना हटेलाव थांबानो नोंथांमोनखौ बुजायखागोन उमुक थागोन माफुसिनिफ्राय जेनेबा सेन बेंक नायनो हागोन स्नर्कलिं खालामनो हागोन डलफिन नायनो हागोन बिदि आरो शार्क नायनो हागोन ओमफ्राय बहुत मानसिफ्रानो आंखौ कमेन्ट खालामदोंमोन जे जोंखौ जाम्बा खालामदों नामा जोंखौ जाम्बि खालामदों नामा शार्कखौ बोरै नायनो हानो बिदिनानै बिदि नङा शार्कआ लायनो मोनथाम रोखोमनि थायो मलदिभ्सआवहाय बेयावहा जों जिखौ नायहैदों बेयो जोंखौ हार्म खालामा माने मानसिखौ माने जेबो खहा खालामा आरो बेफोरबायसा इभेन आंनो नायनानै फैबाय आयौ माने नोङो जुदि दैनि सिङाव जिथु जोंखौ गानहोदोंना बे मास्कखौ गानबाथाय दैनि सिङाव नों जेब्ला इदि हाबनानै नायोना माने बेलेग वर्ल्डआव थानाय बायसा मोनो आरोना माने आरो बाहेरथिं फैफिनबा हा बेलेगसो इबायसा मोनो आरो दै सिङाव थांबाथ' बेलेग आरो स्नर्कलिं खालामनो हागोन डलफिन शार्क भिउ आरो सेन्डबेंकआ जाहैबाय सेन्डबेंकआ माबायसा मिथिबायना सेन्ड मानेथ' बाला मिथिखायो नोंथांमोना बे बालाल' दोङो आरोना गेजेरावहा एकदम मोनफ्रोमथिंबो सोरगिदिं बीच गोजा माने लैथो गोजा सि गोजा आरोना ओमफ्राय बे गेजेरावल' बालायाबो बाला ओरैबायदि गोबाब बाला लावदुमा साखिनायदोंमोन आरोना बालाखौ दैयाबो ओरैबायदि सल्टेड माने सिनि दैफोराथ' बांसिनानो सल्टेड जायो ओमफ्राय उनावहाय आरो नोंथांमोनखौ आं मोनसे खोथा बुङो आइफन जुदि सोरहाबा दङबा ग'प्र'खौ सोमजायो आइफनखौ थैनोबो दा सोमखा सल्टेड दै आरो सदायाव आं जे एक्सपेरिमेन्ट जे खालामदोंमोन आंनि मबाइलखौ दैयाव होनानै बे जोंनि दैया जाहैबाय स्वीट वाटार ओमफ्राय बे सिनिया जाहैबाय सल्टेड बेयावहा थैनोबो दैखौ सोमनाङा आंहा जि दुगिब्रा आंनाथ' जेनेबा वाटार रेसिस्टेन्टखा आंथ' दैयाव सोमजाखायो होननानै जि दै सिङाव भिडिअ लाबाय सानसे हरसे आंनि फना सुइच अफ ओरैबायदि मुड अफ आङो मालदिभ्सआव मोनहैनानै नोंथांमोना आङो लाइभ भिडिअआवबो खिथादोंमोन आरो लाइभ भिडिअ आरो ब्लगावबो खिथादोंमोन आङो नोंथांमोननो ओरैबायदि दुखु नांबायना आङो इभेन आं शुटखौनो खालामनो हायाखैमोन ओमफ्राय उनावहा नेक्स्ट दिना आङो दखानाव थांनानै ओमफ्राय चार्जार चेन्ज खालामबाय ओमफ्राय फाइनेलि मोजां जाबाय जि गोसा सान्थि मोनबाय आरो इ टाइमावहा ओमफ्राय उनावहाय नै आं खिथानोसै जोंथ' साब्रै थांदोंमोन जोंना 90,500 सामथिं थांदो सासेयाव दै आरोथ' एक्सट्रा खरसायाथ' बेलेग बावसो बहुत इउटुबार बहुत ब्लगारफोरा बुङो जे नोङो 50,000आवनो पार पार्सन 50,000आवनो नोङो मलदिभ्स गिदिंना फैनो हागोन हागोन खिन्थु माबायदियाव हागोन आं बेखौ खिथानो जेनेबा माफुसियाव नों मोनगोन 3,000 4,000नि हटेल खिन्थु बेयावबो नोंहा GST प्लास जागोन गभर्नमेन्टनि GST जिथु टेक्स लायो बे टेक्सआ प्लास जाखानानै 5,000 एबभ जाखागोन दे 5,000 जाबाय ओमफ्राय नों बे हटेलाव थानानै जानायखौ घटिया मोनगोन होमबा नों मा सुखुनो नों इमान मोनसे मोजां समायना जायगायाव थांगोन नों उन्दुनाय बिसनायाथ' एसे मोजां जानांगोन एसे आलदा जानांगोन एसे डिफरेन्ट जानांगोन जेनेबा नों न'आव जेरैहाय न'आ जियानो जा मिडल क्लास लवार क्लास जियानो जा खिन्थु बेरायनो थांनायाव उन्दुनाय बुस्थुआ बिसनायाथ' एसे बरिया जानांगोन ना गोसोआ होमबासो मोजां नांगोन आरो जानाय बुस्थुफोराबो जों जेनेबा न'आवहा मा आलु बाथोन बा ना बाथोनफोरखौबो जानो हायो खिन्थु नों बेयावहा थांनानै आलु बाथोन ना बाथोन जाबाथ' माहा मोननो आलु बाथोन ना बाथोन बिदिथ' मोननाय नङा सरि कर'ना जाबाय नालाय गैला ओमफ्राय मा होनो
बे गोजान जायगायाव थांनानै नोंथ' आलु बाथोन ना बाथोन जानो नागिरबाथ' जाया फैसा सेभ खालामनो होननानै बेयावहा ओरैबायदि मोजां मोजां सेफफोरा इमान मोजां मोजां माबा खालामो सङो मायो बेफोरखौथ' जानो लुगैगोन ना नोङो बे बिराद कस्टलि बेखायनो एसे फैसा थाखा लानानै थांखाबा मोजांसिन आरो बेबायदि ओमफ्राय ब्लगारफोरा ओरैनो मिसाके होनो जे 50,000आवनो नोङो मलदिभ्स थांनानै बेरायना फैनो हागोन उमुक तुमुक तुमुक होननानै खिन्थु हागोन खिन्थु नोङो मोजां जानाय नङा न' बेबायदिबा आंनि साननायाव नों जुदि भाई बिनि उनावबो आं बुंनायनि उनावबो जुदि नोङो बेबायदिखौ एडजास्ट खालामना थानो हायो जास्ट आं जायगाखौल' नायबोगोन उन्दुनाया जियानो जा हायावबाबो उन्दुगोन इदि होननानै सानोबालाय थांनो हागोन खिन्थु आरो जेनेबा 50,000 होनना बुंनायाव जेनेबा फेरिया अनलि $2 गभर्नमेन्टनि जितु बियो $2 बा बेसेबां जागोन 140 70 बा जेनेबा 140 थाखा नोङो माखौ चुज खालामो नोंथांमोननि खोथासै ओमफ्राय वाटार विल्ला जितु दै सायाव जे न'फोरा दङ ना बियो 325 269 बेबायदि बेयावबो बेलेग बेलेग रोखोमनि थायो आरो ना 269 लायो ओमफ्राय नोंथांमोना प्राइभेट आइलेन्डआव इमानखिनि फैसा गैयाबा थानो हायाबा माफुसियाव थानानैनो प्राइभेट आइलेन्डखौ नोंथांमोना टुर माने नायनो हागोन आरो नायनायाव आन्थायाव बेसे लायोमोनथाय आं बावगारबाय बेखौ नायनोबो फैयो बहुत मानसि खिन्थु बिसोरो वाटार विल्लायाव थाया पुल विल्लायाव थाया माने सोरबा एफर्ड खालामनो हाया न' बेबायदि माफुसियावनो थायो बा बेलेग आइलेन्डआव थायो आइलेन्डआव थानानै माने बिदि प्राइभेट आइलेन्डफोरखौ नायनो फैयो बेबायदि नायनो आन्था फैनायावहा लान्चबो मोनगोन माबो मोनगोन बेबो मोनसे पेकेज वाइज थायो आरो बेबायसा बेखिनियाव बेसे लायोमोनथाय आं मिथिया बेखौ खिन्थु जों बेयावनो थाखानाय नालाय बेखायनो आं जेखौ मिथियो बेखौ खिथादो आरो ओमफ्राय पुल विल्लानिया जाहैबाय $325 बेखौ नोंथांमोना 74 जों इन्टु खालामना नायदो बेसे गोलैयो ओमफ्राय वाटार विल्लानिया जितु दै सायाव न' दङ बे न' सायावनो रेस्टुरेन्टआबो दङ जेरावहाय ब्रेकफास्ट खालामजागोन लान्च खालामजागोन डिनार खालामजागोन आरो लगुन रेस्टुरेन्ट होननानै बुङो बेयावहाय ओमफ्राय पुल विल्लायाबो एक्सट्रा रेस्टुरेन्ट दङ पुल विल्ला माखौ बुङो बे पुल एक्सट्रा प्राइभेट पुल थाखायो पुरा साराउन्डिं वाल गोजा एकदम प्राइभेट आरो एकदम मस्ति नाङो नोंथांमोनखौ आं बहुतखौनो सोंदोंमोन जे नोंथांमोना वाटार विल्लाखौ मोजां नुदों ना पुल विल्लाखौ मोजां नुदों इदि होननानै आंनि थाखायथ' पुल विल्ला वाव जस्ट वाव माने ओरैबायसा मोजां वाटार विल्लाया जस्ट ओरैनो जेनेबा सी भिउफोर दङ माबाफोर दङ इदि आरो दै सायाव नालाय एसे इन्टारेस्टिं मोनो खिन्थु पुल विल्लाया साबसिन दै बहुत लाक्जारियास माने डिलाक्स जों थादोंमोन डिलाक्स पुल विल्लायाव बहुत बरियाखामोन ओमफ्राय बेयावहा नोंथांमोना मोनगोन स्पा माने हेयर स्पाबो खालामजागोन बडि मासाजबो खालामजागोन माजागोन खिन्थु बेयावहा बिराद कस्टलि $76 पार पार्सन आरो नोंथांमोना आयुर्वेदिकबो ट्रिटमेन्ट खालामजागोन जेने हेड मासाजफोर खालामजागोन अइलजों बेबायदियावहा थांगोन $105 नोंथांमोना सानना नाय $100 जेनेबा 7,000 सामथिं इदि बेसेबांखिनि सानना नायदो आरो $105 ओमफ्राय आरो माबायावथ' खिथाखाबाय आङो स्नर्कलिं एडभेन्चार खालामनायफोरा बेसे दाम पेराडाइसआवहाय $389 पार पार्सन स्नर्कलिं प्राइभेटलि माने नोंथांमोनजों सानै मानसि थांफागोन बांसिनानो हानिमुनावसो थाङो माबायाव मलदिभ्सआव आरो दा जोंल'सो हानिमुनाव थाङाखै खोमा माने गासिबो आरो बांसिन इन्डियानफोरखौ नुगोन आरो फरेनारफोरबो थायो खिन्थु फरेनारफोरा गथ' उन्दैखौनो लानानै थाङो खिन्थु जोंनि इन्डियानिया बांसिनानो खालि हानिमुनल' मानायनो थाङो पुरा आसान गोजा गाननानै सालवार गानो सोरबा फट'शुट खालामनो सारिबो गानलायलायो बिदि आरो खिन्थु फरेनारफोरा जे गथ' उन्दै माबाखौनो लाङो आयौ आंथ' हेन्डेल खालामनो हानाय नङालै लांथारालै आं गथ' उन्दै थाबा लांनोबो जानो हागौ देखुन फिउचारनि खोथाखौलाय बोरै एकदम 110% सियर लानानै बुंनो नङा होमबा ओमफ्राय नै हाबाबो खालामनो हागोन सोरहाबा जुदि ड्रिम दङ पेराडाइस आइलेन्डआव बा मलदिभ्सआवहाय हाबा खालामगोन हाबा खालामनायावबो ओरैनो नङा हाबा खालामनाय आन्थायावहाय जुदि नोङो पेकेज थायो मोनथाम पेकेज सबसे हाइस्ट पेकेज जेनेबा सबसे एकदम लाक्जारियास खालामनो नागिरनाय पेकेजानो जाहैबाय डायमन्ड पेकेजावहाय लागोन $2,999 डेट मिन्स एराउन्ड बेसे जागोन 2,50,000 बिदि जागोन हाबा
माने डेकोरेशन अल दैट बेखिनियाव आरो ओमफ्राय बेखिनियानोसैमोन आरो माथो बुंबावनो बहुत मोजां एक्सपिरियेन्स नोंथांमोनाबो थांना नायबानो जाबाय जुदि थांनो गोसो दङबा आयौ आंथ' जागा बेरायनो ओरैबायसा मोजां मोनो नांगौबा आं आलु बाथोनजों खाम जाबाय थागोन फैसा जमायनानै आं थांबावगोन आरो बेलेगाव बेबायसा आरो ओमफ्राय नोंथांमोननो आं जा हायो खिथाबाय ओमफ्राय नै ओरैनोथ' सिगाङाव माबायसामोन मिथिया जोंथ' जेनेबा COVID-19नि बिदि टाइमावनो थांदो नालाय बेयावहा जेनेबा PCR टेस्ट खालामनाया एकदम माने माबाखार गोनांथिथार PCR टेस्ट खालामनाया गाबोन बायदि थांगोन मा दिनै बायदियाव खालामखानानै लाखादो PCR टेस्ट खालामनायावबो 4,000 सामथिं लादो इमान दाम गन्थंथिं सोयो खुगाथिं सोयो ओमफ्राय आरो मोनसे इमिग्रेसन खालामनायावहाय आइमुगा एपआव थांनानै गुवाहाटी एयारपर्टआवबो जोंखौ खामहोदो आइमुगा होननाय मोनसे माबायाव थांनानै वेबसाइटआव थांनानै जोङो हेल्थ डिक्लेरेशनखौ जोङो फिलआप खालामनांगौ अब्लासो नोंथाङा थांनो मोनगोन बेबायसा आरो ओरैनोथ' जेबो खालामनाङाखै भिजा नाङा भिजा अन एराइभेल बेयावहा भिजा नाङा आरो मलदिभ्स थांनो पासपर्ट थाबानो जाबाय आरो आइडि प्रुफ बेफोरबायदि बुस्थुखौ लांबानो जाबाय ओमफ्राय फैसाया नोंथांमोना एयारपर्टआवबो एक्सचेन्ज खालामजागोन खिन्थु बेटार माने एयारपर्टनि बाहेराव एक्सचेन्ज खालाम आरो एयारपर्टआवहाय एसे खम होयो फैसाखौ जोङो खालामदोंमोन माबायाव आं नोंथांमोननो व्लगाव दिन्थिखादों पल्टन बाजारावहाय मणिपुरि बस्ति खाथियावहाय दङ माल्टि मानि फरेक्स बिदि कारेन्सि एक्सचेन्ज खालामजानाय आरो बेयावहाय मोजांथार बेयावहाय एसे बाराखौनो मोनगोन आरो बेसांखिनि सलिदो बेनि 3% दाननानै मोनगोन खिन्थु एयारपर्टआव एसे खमसिनसो मोनो बेखायनो जों बेयावनो एक्सचेन्ज खालामफिनदों ओमफ्राय आरो फैखांनानै जुदि नोंहा फैसाया आग्लायो आंहा आग्लायदोंमोन दाख्लै आं नोंथांमोननो व्लग भिडिअआवहाय दिन्थिदोंमोन ना दिन्थियाखैमोनथाय आं एक्सचेन्ज खालामफिनदों माने डलारा आग्लायदोंमोन नालाय बेखौ रुपिसावहाय एक्सचेन्ज खालामबाय बिदि आरो ओमफ्राय आरो माले एयारपर्टआवबो थांनानै इमिग्रेसनावहाय जेबो बिदि सोङा आंलाय सानदोंमोन दा लांनानै माबा माबि सोंगोन नामा मानो थाखाय फैदो मा फैदो बेफोरबायदि इउटुबाव नुदोंमोन नालाय खिन्थु बिदि जेबो सोङाखै जास्ट माने कर'ना टेस्ट खालामदो ओमफ्राय नायदो आइडि प्रुफफोरखौ लानानै मेगन सेगन चेक खालामदो नायदो केमेरायावहा बिदि आरो ओरैनो जेबो सोङाखै खिन्थु USA फोराव थांबा बहुत स्ट्रिक्ट खालामो खोमा माने आं इउटुबाव नुनाय बायदिहै आरो बेखिनियानोसै ओमफ्राय माले एयारपर्टआवबो थांनानै चेक खालामाखै जोंखौ माने जोङो आइमुगा एपआव अलरेडि हेल्थ डिक्लेरेशनखौ होखानायखाय जोंखौ जेबो नायासै ओमफ्राय फैखालि मोनहैनाय लोगो लोगो जोंखौ माफुसियावहाय चेक खालामदो कर'ना टेस्टबो खालामदो मोनहैनाय लोगो लोगो ओमफ्राय बाखि बिन्दास बेरायबाय था मास्क लायालासिनो बेरायबाय था मलदिभ्सआव माने जों थांनाय टाइमाव दै दाबा मा बेसाद जाखो मिथिया ओमफ्राय आरो माबायाव फैनायावबो माफुसिनिफ्राय जोंहा अलरेडि कर'ना टेस्ट खालामखानाया दंमोन ना बेखायनो खालामनो गोनां जायासै पेराडाइसआव फैनायावहा आरो फैखालि पेराडाइसआव खालामनायावहा बेसे लादो 7,000 ना बेसेबांबा लादो $100 लादो सासेयाव ओरैबायसा माने एक्सपेन्सिभलै बिराद कस्टलि माने माबायावहाय पेराडाइसआवहाय आरो ओमफ्राय जों बेलेग जायगायाव थांनोनो मोनासै ओरैबायसा मोजां नांबाय माने माबायाव थांनानै पेराडाइसआव थांनानै बेलेगाव थांनो गोसोआनो जायासै बहुत बरिया नांबाय नोंथांमोनाबो जुदि सिमां दङ थांनायनि थांबानो जाबाय मानसिया हायि जेबो बुस्थु गैया नोंथांमोना नाजालांबाय था जाय थांनो गोसो नङा होमबा थांबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ आरो नै बुस्थुफोरा ओरैबायसा दाम आं नुनो मोनो आंनि ब्लगाव देखायखांबाय बहुत दामलै बहुत दाम फाय